खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों बम ब्लास्ट आरो लोगोसे गिलु बालु भाइरास बेनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन दिनैनि बे भिडिअआव। 26 जानुवारि खालि फुंनि समाव आसामाव बम ब्लास्ट जादों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया आसामनि सिङाव थानाय डिब्रुगड़, सनारि आरो तुलियाजान बे मोनथाम जायगायाव जादों होननानै मिथिनाय जादों। डिब्रुगड़आव मोननै, सनारियाव मोनसे आरो लोगोसे तुलियाजानावबो मोनसे। खौरां बिलाइयाव मिथिनाय बायदिब्ला बे जाथायनि दायनिगिरिखौ आलफा हान्जाखौ सन्देह खालामनाय जादों। लोगोसे जोंनि आसामनि मन्त्रि बिथां सर्बानन्द सन'वाला जाथायखौ जाय खालामदों बिसोर दुथांफोरखौ थाबैनो साजा होनाय जागोन एबा थाबैनो हमगोन होननानै खौरां बिलाइयाव फोसावनाय जादों। आरो लोगोसे बिथाङा बुंबावो बेबायदि बम ब्लास्ट खालामनानै जोंनि आसामनि रायजोफोरखौ एबा राजाफोरखौ बेबायदि सिगिनो दा नाजा होननानै बुंबावो। मिथिनाय बायदिब्ला कानि हेंथायै बे बम ब्लास्टखौ खालामनाय जादों होननानै बुंदों। दा जियानो जादोला जों दा भाइरासनि खोथा सावरायनोसै। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बे भाइरासनि मुङानो जाहैबाय कर'ना भाइरास। बे भाइरासआ चाइनानिफ्राय फैबाय जोंनि भारतसिम। दा भारतआव गोसारलागासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। बे भाइरासआ जोबोर गिलु बालु। बे भाइरासआ जिब जुनारनिफ्राय सोमजियो होननानै डक्टरफोरा बुंदों। बे कर'ना भाइरासजों जोंनि बे भारत हादराव गासै 27 सुबुंफोरा जिउ गारनांबाय। खौरां बिलाइयाव फोसावनाय बायदिब्ला बे कर'ना भाइरासआ जायोब्ला बे सुबुंखौ फाहामनो हानाय जाया होननानै बुंदों। बेनिखायनो जोंनि बर' फिसाफोर नोंथांमोना सोरबाफोर मुम्बाइ, चेन्नाइ, केरेलाफोराव दंब्ला नोंथांमोना एसे साबधानै थाबानो जाबाय। बे भाइरासआ जिब जुनारनिफ्राय गोसारो। जिब जुनारनिफ्राय मानसिनाव गोसारबाय आरो जेब्ला मानसिनाव गोसारो अब्ला बे मानसिनिफ्राय बै मानसिनाव, बे मानसिनिफ्राय बै मानसिनाव गासिबावबो गोसारजोबो। जेब्ला बे बेमारा जागोन अब्ला गिबियावनो सिं सागोन, मेगना गोजा गोजा जागोन आरो लोगोसे खर'आ थिंखाव थिंखाव साबाय थागोन। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, बे भाइरासनिफ्राय जों जानगाराव थानो नाजानांगौ। नोंथांमोना दिनैनि भिडिअआव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ बम ब्लास्ट आरो लोगोसे कर'ना भाइरासनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।